future. You know we'll be in the time when the legacy of He going with you. नोंथांमोनखौ नागारनानै दानो थांसिगोन नाथाय नोंथांमोनखौ जों अनो आरो बे फोथायजाथाव आमेन नङा But never forget Jesus. नाथाय जिसुखौ माब्लाबाबो दाबावगार And one day we will meet in
सानसे जोङो सोरगोआव बयबो लोगो मोनगोन हालेलुया Thank you so much. You have blessed us. हामबाय होनो नोंथांमोना जों बयखौबो बोर होनायनि थाखाय And always remember, continue preaching the gospel. आरो अरायबो गाहाम रादाबखौ फोसावबाय थानो गोसोआव ला God bless you. Amen. इसोरा नोंथांमोनखौ बोर होथों आमेन This has been one of the best weeks of my life. आंनि जिउनि बयनिख्रुइबो साबसिन दिन बेयो It has been a real blessing being here. बेयाव फैनानै थारैनो आं गावखौनो गाव जोबोद बोर गोनां मोनदों Thank you. हामबाय होनो साबायखर बावो बिनि थाखाय Yeah, and you're a wonderful people. I love you. नोंथांमोना जोबोद समायना आरो सोमोनांथाव सुबुंफोर आरो नोंथांमोनखौ आं जोबोद मोजां मोनो आमेन साबायखर बावो malivita टेस्टिमनिखौ नोंथांमोना लाबाय थानो हागोन जाय सोरबाफोर जुदि टेस्टिमनि होफैबाय थानो गोसो दङब्ला बिथांमोननि टेस्टिमनिखौ लाबाय थानो हागोन ससमित्र